Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय जाबाय ओमफ्राय आंखौ बहुत कमेन्ट खालामदोंमोन जे मोनसे रिक्वेस्ट माने खालामदोंमोन बेनो जाहैबाय अनलाजों दाउजों संनाय आरो आं सिगाङावबो बुंखांखाबाय आं अनला संफेराखैमोन ओमफ्राय मामाया आंखौ बुंदोंमोन आरोना फोरोंगोन होननानै स' खेबसे संखांबाय आङो बे बाराव सेकेन्ड टाइम आं संनाया स' नोंथांमोना नायबाय थादो ना आंनि संनाय स्टाइला जियानो जा गोथाव जाबानो जाबाय ना मा बुङो स' भिडिअखौ नायबाय थादो नोंथांमोना अननानै ओमफ्राय नैबे बिफांखौ सिनायदो ना सोरबा बहुतानो सिनायदो जानांगौ आरो सोरबा सिनायाखैबो जानांगौ सिनायिफोरनि थाखाय आं बुंना होनसै बे थाइसुरि बिफां सोरबा बेलेगबो होनो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय बिबार बे जाहैबाय थाइस्रि बिबार एक्चुअलि बिबार नंला इयो मा होनो बिबारा एसे राबायना ओमफ्राय नै बिदि फिथाइ फिसा जाबाय आरो ओमफ्राय होमबाबो बेखौ जाजायो दा अनलादो गोखैयै ओमफ्राय आरो फिथाइथ' बारा गैला नै बेखौबो होजायो माने एसे मा होनो गोरलैखौ आरो बस'नानै बारा गैया नै देखायफिनलाय बेसेबां बुरजा नों अनला जाफेरबायना जाफेराखै नोङो जादो ओमफ्राय थाइस्रि बिबारखौलाय थाइस्रि बिबारखौ अनलादो मोनजायाखै ना आं दिनै गोथाव संना जाहोगोन दे जागोन दे आंबो बारा गोबाव जायाखै अनला संनो सोलोंनाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ आङो खेबसेल' संबाय ओमफ्राय नै दिनै सेकेन्ड टाइम माबायदि जायो मिथिला गोथाव जायाबाबो गोथाव जादों होनना बुंदो दे इमान खस्थ' हानबाय दंफांनिफ्राय हानना होनायाथ' बेलेगा हानना होदोंमोन बेखौथ' खिथाथ'ला केमेरामेना हानना होदोंमोन ओमफ्राय केमेरामेना नुजाया नालाय बिराद दामि माने अभार एटिटिउड बेखायनो जेबो नङा बिहाइन्ड दि सिन थानाय मानसिफ्रा बिराद माबा जायोना बिस्किट गैया ना माले लाबो साहा लोंनोसै मुरि नङा बिस्किट निमकि माबा माबि नै ओमफ्राय साहाखौ तामाम गोथाव बायदि नुदों नाय गोथाव ना र' आं लोंनाय गोलैहां जालायबाय tamam fantastic केमेरामेनाबो साहा लोंदो एसे दोनथ'दो नामा केमेराखौ ना beda bisa मोजांथार आइयो थै मोनसे गोलैनायखौबो जायो साफाखासो देग्राया गेब्ले माथो हैदो हैनायखाय दसेनो गेब्ले माथो हैदो ना बानलुखौ देखांबाय देखानानै दोननोसै ओमफ्राय दा अनलाखौ देनोसै आरोना अनलाखौ थबसेयावनो देनांसिगोन उपाय गैया मिक्सार गैया बेयावहा स' बेदोनो देनांसिगोन आरो ओमफ्राय नै दायो अनलाखौ देबाय एसेबां बारा बुरजा नांखायामोन एसे लाथा जाखागोन नालाय बाराद्राय दैब्रांबो नङा बाराद्राय अभार लाथाबो नङा माने मिडियाम आरो स' माबा मोनसे गोथाव जानोबाथ' बिदि खस्थ' खालामखानांखागोन नालाय ओमफ्राय नै सारायखौ होबाय होनानै दुंनो थाखाय दसे वेट खालामबाय बेखौ बुङाबाबो जासिगोन जानाया अब्लाबो आरो बुंना होखाबाय ओमफ्राय नै बेयो जाहैबाय दाउ बेदर बेखौ हालदै सालदै होनानै एवखाना दोन्दोंमोन ओमफ्राय बियो बानलु बाथोन माने बानलु देनानै दोनखाबाय ओमफ्राय बे अनला ओमफ्राय साराया गुदुं जाबाय थाव होबाय नायलांबाय थादो बोरै संखो ना बुंबाय थायाबाबो जासिगोन Ini ayo haldi होनानै एवखाना दोनदोंमोन ये मेजेम ओंखारदोंना बेदर मेजेम आमा मेजेम खानाय बेदरा
मेजेम बुरजा दाउआ दाउ नालाय लाजि नामा इमान समायना हिनजावसायानो भाजि संदे जागोन दे निखा आंनो संगोन दा इखो नोंनो सं नों संनायखौबो जानो लुगैयोना आलासि मानसिनिखौ नङा होमबा बानलुबो होनोसै जायो जेबो नङालै जाखायो बिदिया आंखौ मिनिनाङा मिथिबाय बारा गोथाव जाबानो जाबाय संनाय स्टाइला जियानो जा नै दायो संख्रि होबाय उइदाउट संख्रि गोथाव जाखाया स्वाद अनुसार संख्रि ओमफ्राय नै हालदै होबाय ओमफ्राय बेखौ एसे स्ल' मसनाव बरियाके देखायदोंमोन आरो नोंथांमोननो ओमफ्राय संख्रि नांबावगोनखाय होदोंमोन आङो गोथाव जाथोलै बिदि एरना होदों बेखायनो मा होखो बेयाव हाइजें सामब्राम गासैखौबो होजोबबाय दा आरो संख्रि होबायना होआखै दैफोरखौ मोजाङै होदो ना समा दैफोरखौ मोजाङै होदो नै दायो दै होबाय दैखौ एसे बुरजायैनो होखानांगौ आरो रोंखायो नोंथांमोना आंसो दासो सेकेन्ड टाइम अनला संनाया नोंथांमोना रोंखायो दे दैखौ एसे बुरजा होनांगौ होनना बुंनायलाय आंबो होबाय आरो ना नङाबा खामगोन नालाय बेदरा आरो अनलायाबो बाराद्राय लाथाद्रायबा गोथाव जाया नालाय माने गावबा गाव खुगानि सायावसो आरो सोरबा लाथाखौ मोजां मोनो सोरबा दैब्रांखौ मोजां मोनो सोरबा मिडियामखौ मोजां मोनो थिग बिदिनो आंनि स्वादखौ नायनानै माने दैखौ होबाय आरोखि ना बे नोंथांमोननि सायावसो माने नोंथांमोना बेसेबां दै होनो बेखायनो आंनि गोसोआ मानियासै बेखायनो एसे होबावनाय जाबाय दैखौ स' देट मोजां गोदौनानै आं अनलाखौ होनो हायो स' नायलांबाय थादो आंनि संनायखौ ओमफ्राय दा मिनि दे मिन्ना दे बाराद्राय मिनिबा आं बायदि मटिटि जागोन दे अनला संनानै मेंबाय नामा बिराद मेंबायनो गोलोमलायलायबाय दे बिराद मेजेम दोङो ना आङो गरम बोथोरनि दिनथ' इमान खस्थ' खालामदों नोंथांमोननि रिकुवेस्टखौ लाखिनो बिराद जानो गोसोलै आङो र' नोंनि संनायखौ मोनजायाखै नामा नोङो मोनजायाखै माब्ला मोनजाफेरनाय आरे बाबा आलासियानो फैबानोथ' जाहोयोना आङो दिनै मोनजागोनखौ आसा खालामदोंमोन गुंग्रायसो गलांफ्लांलायलायसिगोनलै ओंख्रियाव देलाय बेसे गोथाव जायो इलाय नुवाखै बेसा इबो गोलोमदों नुवाखै बिराद समायना बेथ' आरो निग्र' रखम नुलायलांबाय आंहा गन्थंबो गोलाव नामा बिराद गन्थं गोलाव है गुफुर जानालै मानसिया एसे सोमज्रो साइज आरो हौवासा मानसिखौ आं गुफुरखौ मोजां मोनथारा माने जाय गुफुर आरो नोंथ' दैया ग्लब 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 गोदौबाय दा एसे अनलाखौ होजासिगोन बायदि नुदों किन्तु दा होथ'वा एकदम ग्लब ग्लब गोदौबावथो मामाया होनदोंमोन ग्लब ग्लब गोदौ होबासो अनलाखौ होनांगौ होमबाना मोजांसिन गोथावसिन जायो होननानै बेखायनो बिमानि खोथा बुंनायखौ लाखिनोसै आङो बिकज आइ एम ए गुड गार्ल you know दायो बे अनलाजों सजना आलु भाजि हागोन ना ओमफ्राय काबुलि बुट ओमफ्राय बै बुट फिसा मोनसे दङ ना दांलै ना दा सोमना दोनथ'नोसै दा जागोन नोंथांमोना नुखागोन आरोना नुखायो आं जानाय भिडिअखौ खालामखायो लुगैहोनो मोजां मोनो गोसोआ सान्ति मोनो सोरबाफोर जानो लुगैबा जाबाय दे नों भाजिखौ एवदो दे नै दायो अन गुन्दैखौ होनोसै अनलाथ' नङा अन गुन्दैखौ बिदि संबासो अनला जायो नालाय बुंफ्लांदो ओमफ्राय मामाया आंखौ फोरोंदोंमोन बिदि सागं सानानै अन गुन्दैखौ होबाय थानांगौ होननानै होमबाना माने लाथाखाया ओमफ्राय बिदि एरै होबाय थानांगौ आरोना सागंदो सानानै होबाय थानांगौ बिदिबा माने मोजां जायो बिदि होननानै आरो स' नायलांबाय थादो माबायदि खालामो ना रोंमारोलै न' आंबो गोथाव जागोन बायदि नुलायलायदो रोंमारो ना बाब्रे बा हालालै नोंखो बे कर'नानि लकडाउनावबो गोथावसो संना जाहोसिगोन माथोलै नोंलाय हालालै नोंखो आयौ थैथिलै आङो नै दायो अन गुन्दैखौ होखांनानै नै साना होगासिनो बिदि साना होबाथाय माने माबानाय नङा आरोना सिथाबनाय नङा ओमफ्राय आरो दांबायबो थानांगौ नङाबा खामथाबजोबगोन ना बे माइरं गुन्दैसो नालाय है लावदुम बेखौ फोरोंलायाबाबो जागोन नामा
औलै जागोन नोंथ' रोंखाबायानो बुहुद दिनै आंबो नोंनि संनायखौ नायनो होननानै खाथिनि मानसि नालाय फैबाय आरो नायनो होननानै दा नायबाय दं आंबो जाना नायदो गोथाव दा जायो जाया जालांनो सानदों आंबो जालांसै नामा दा दे होमबालाय नेथ'दो ना मा होनो आंथ' नेनाबाबो जालांथारनांगोनलै दिनै दे बुहुद इउटुबाव नुनानैसो आङो एकदम खुदै गगासिनो दे नै दायो खारैखौ होबाय दा नोंथांमोननि न'आवबा बेसे गोबाब बेसे मा बेखौथ' मिथिला जिखुनु बे खारैया गोबाबमोन नालाय बेखायनो खोस्लिसेल' होबाय दा नोंथांमोननि खारैनि सायावसो दिपेन्ड आरोना जेनेबा आंथ' फोरोंनाय जाथ'वाखै अब्लाबो आं बुंना होबाय आरोना माने इदि ओमफ्राय बेनि उनावहाय दहय जे बुंदोंमोन आं थाइस्रि बिबार फिथाइ बेखौबो होखाबाय स' नोंथांमोना नायलांदो बेखौ गोदौ होबानो मोनखासिगोन आरोना होमबाना बेखौ होबाथाय एसे गोखै गोखै गोथावबो मोनजागोन जेनेबा गोथावानो जायो बिलाथिबो होजायो बिलाथिनिख्रुइ थाइस्रि बिबारखौसो गोथावसिन मोनोलै आङो नै दहयो बुट सोमना दोननाया बेयोबो रुइखाबाय ओमफ्राय नै बेखौ दा सजना आलुखौ फ्राय एवनोसै सोरबा सोरबा खासि थारा ना माबो होनो खासि बायदि नुनायखाय दा नोंथांमोननि जायगायाव मा होनो बे नोंथांमोननि सायावसो दिपेन्ड खालामो आरोना दा देखायनाय बे खासि थाराखौ अनलायाव होबा ओरैबायदि गोथाव जागोन माने बुंनोनो नांला आरोना आरो बाथोन देनायावबो तामाम गोथाव जाखानाय मोनो आङो नोंथांमोनाबो गोथाव मोनो जानांगौ बिराद हारलालै बिदि हारलायाव माबायदि भिडिअ बानायनो अब्लाबो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायनानै होगासिनो नै दायो बे गंगार दुन्दियाखौ हानानै होबाय बिराद गोथाव जासिगोन आरो गोदौबाय थाखादो ग्लब ग्लब देदो लावदुम बरिं जाथारगोन माथो डायलग एसे होदो बाब्रे बाब दुन्दियाना खासिथारालै बेलाय माथो देन्जारसो होबावबायलै अनलायावलाय दिनै उथिनो रोंनाय नंला खोमालै आं जानानै नामा जानानै उदैखौ बाहाय फेसेमना उन्दुनासो थांनांगोन रखम मोनदो दे आं बिसानि न'निफ्राय गोथाव जागोन बायदि नुदों ना नुवाखै देन्जार नुखादो एकदम माने मेलौगा जोबगोन रखम नुदों आं तामाम हिदुन ना बिराद गोदौनायनि महराथ' देन्जार नुखादोलै बाब्रे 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 मा कालि एकदम मा कालि गोथाव एकदम जाखादो तामाम तामाम हिट जागोन रखम नुदों तामाम हिट संनायावनो गोथावानो एकदम गन्थंखै हाबलांजोबबायलै आंनिया गोथाव नुदों नुवाखै बिराद गोथाव जादों आं सायखांबायानो दै गोथाङावनो नंगौना बेदर गोथाङावनो होखांबाय जानाया दसे जाबायना हले जाथ'वाखै बिखाखौ जानो दोनबाय बिखाया आंनिसो बेखौ खांनोसै दायो गथा जाजोबगोन अफार गोथावबा गोथाव जायाना ओमफ्राय नै बेदर जाहोनो लाङोबा आंखौ बिखाखौ दोनना बुंखाबाय आङो बिखाया आंनिसो जाबायलै खांनोसै बन्द' दायो ओंखामा संनोसै अनला बेदराथ' बिराद गोथाव जादों नालाय ओमफ्राय खुरैसे लाबावनांगोन नामा माइरंखौ खुरैसे नांबावगोनलै थोनाय नङा बियो बाराद्राय जाबा दा आरो जोबना होबा आखार जागोन उदैया खालि थाबा बोरैबा जागोनलै खुरैसे लाबावदो बा इमान गोथावलै दुलुर आंनो खुरना होफैबायलै गोथाव नुमारदो बिराद गोथाव जानाय नायनोसैलै आं माबा लावदुमा नुजानोनो हायानोलै जानायखौबो देखायनो होआनो थिगसे जागोननो मालाय बेखायनो दिन्थिनोनो होआ मोखांखौनो लावदुम दुमनो जागासिनो दायो मोनबाय नोंथांमोननो देखायखाबाय आङो मा मा आइटेम दङ बारा गैया दिनैनिया ओमफ्राय गोथां बुदा लाबोयाव गोथां बुदा ओमफ्राय जानोसै टेस्ट खालामनायनोसै र' आंनो बिखाखौ होदोंना होआखैलै जानो मा गोलैदो गोलैयाखैबा हायना जानो सोरनियाव गोलैदों आं होफिनखानांगोन गोथौ गोथाव हारा नांखादो मोदै गलायलै जा थांबाय हाराखौ मन'फ्लांदो
आं हाराखै इदि खोबथेनानै जायाबा मोजां मोनथारा देखायनानै जानो जेनेबा जाखांनानै हाराखै इदि नुबाय थानानै बोरैबा मोनो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you guys take care stay safe bye bye